समाव जोङो दंफैयो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि ओनसोलनि बेवहाय अरुणाचल आरो आसाम मोनसे बर्डार साखाथियाव बे गामिनि माखासे बर' आइजोफोरा माबायदि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जायो आरो लोंग्रा दै जि आंखालाव बिथांमोना गोग्लैनानै लोंग्रा दैखौ माबायदि जगार खालामनानै लोंनो गोनां जायो माबायदि बाहायनो गोनां जायो बे समाव जोङो बेवहाय बिथांमोननिफ्राय मोनथिनानै लागोन। नंगौ बे समाव जोङो बिथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैगोन बिथांमोना जे दैखौ नैबेयाव लांफैयो माबायदि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जायो बे समाव जोङो मिथिनो लुबैगोन। नोंथांमोना नैबेयाव लोंग्रा दैखौ माबायदि लांफैनाय जायो? जोङो दाथ' बेवहाय जोङो न'निफ्राय बिदिनो गावबागाव खामानिखौ जोङो गारनानै फैनानै जोङो बेयाव बिराद खस्थ' खालामनो गोनां जायो। समनि गेजेराव बेफोरबायदिनो गोबां मैदेर दावदेरनिबो बिदिनो प्रब्लेम जायो अब्लाबो जोङो बेफोरबायदिनो खस्थ' खालामनानै जोङो जानो गोनां जायो। बिनिखायनो जोङो दानि बे खुंथायाव थानाय सरखारनिसिम जोङो खावलायनाय जायो माने जेन जोंनि बे मावरियापुर हालामसिम जाहाथे जोंनिसिमहाय मदद होफैयो जोङो बेखौ आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना नैबेसिम दैखौ लांफैनो थाखाय बेसेबांसो गोजान फैनो गोनां जायो? जोङो मथा मथि जोङो न'निफ्राय जोङो बेसिम बे दैमुगसिम जोङो 1 किल'मिटारसो गोजान जोङो हान्थिनो गोनां जायो। बेफोरबायदिनो हिनजाव मानसिफ्राबो बेफोरबायदिनो बिराद गावबागाव खामानिखौ दोनथ'नानैबाबो बे लोंनाय दैनि थाखाय खस्थ' खालामनो गोनां जायो। बिनिखायनो जोङो खावलायो माने जेन जोंनि सायावबो जाहाथे मददखौ होफैगोन होननानै जोङो मिजिं थिनाय थाबाय आरो। दैज्लांनि समाव नैबे दैया गुबुंले जायो आरो गोबां दैया लोमजोबो बै समाव नोंसोर दैखौ माबायदि लोंनो? जोंथ' बे समावहाय जोङो बिदिनो दै देरनायनि समावहाय जेन'बा बिदिनो गोबां माने खस्थ' खालामनो गोनां बे समावहाय आरो जोङो आरो गोजानाव बिदिनो थांनानै जोङो नागिरनो गोनां जायो दैफोरखौहाय बिदिनो गथ' गथाय लानानै हिनजावफ्राबो बिदिनो गथ' गथाय लानानै माने बानानै नागिरनो गोनां जायो दैखौहाय आरो एखमब्ला नागिरसेयावबो जुदि बे निज्रा ओंखारनाय दैखौहाय नागिरसेयावबो जुदि मोनाबा जोङो दै गेन्दाखौनो लोंनानै थानो गोनां जायो समनि गेजेरावहाय जोङो बेबायदि माने जोङो खस्थ' सोलिनानै दङ आरो। जोंनि गेजेराव बिथांमोना फोरमायदों जे बिथांमोना दैखौ गोबां 1 किल'मिटारसो गोजान फैनानै लांफैनो गोनां जायो आरो दैया गुबुंले जायोब्ला बिथांमोना दै गुबुंलेखौनो सरनानै लोंनो गोनां जायो। बेबायदि थासारिजों बिथांमोना थानो गोनां जायो बे बाथ्राखौ जोंनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों। आरो बे समाव जों मोनथिनो लुबैबावगोन आइजो माहारि बिथांमोनाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों नैबे जायगासिम दै लांफैनो गोनां जायो। बेवहाय नोंथांमोना जेबो उसुबिदाफोर जाया नामा? उसुबिदायाथ' मानि उसुबिदा जोंहा गोबां उसुबिदा दङ। मानो होनोबा जोङो हिनजाव मानसिफोर जानानै दिनै गोबां बे दैनि थाखायनो खस्थ' फिसा फिसौ बानानै जोङो समनि गेजेराव मोनायो। समनि गेजेराव बेदिनो सानाव रोगानो मोनो गोबां बोथोरफोरखौ लानानैहाय बेबायदिनो मालाबा मोनायोब्ला जों मैदेर दावदेरफोरखौबो जों गिनो गोनां जायो। बेनिखायनो जोङो बेफोरबायदि खस्थ'निफ्राय रेहाय मोननो थाखाय दानि खुंथायाव थानाय जे जोंनि लिडारफोरनिसिम जोङो खावलायदों जोंखौबो जाहाथे नायस'नो जोंनि थाखायबो मोनसे मददखौ जोङो लुबैदों बे दैनि थाखाय। बेनिखायनो जोङो जोंनि बे लिडारफोरनिसिम जों बेखौनो खावलायदों जोंहा गोबां दैनि प्रब्लेम बेनिखायनो जोंखौबो अननानै जोंनो बे दैनि थाखाय सुबिदाखौ होयोब्ला जों मोजां मोनगौमोन। नोंथांमोना नैबे ओनसोलाव बेसेबां गोबाव जाखो थाफैनाय आरो बे दैखौ लोंनाया बेसे गोबाव जाखो? जोङो बे दैखौ लोंनाया खमसे खम जोङो गैयाबाबो 2005 सननिफ्रायनो जोङो बेबायदि खस्थ' सोलिनानै दङ दासिमावहाय 2022 सिमावहाय। बेनिखायनो जोङो गोबांथार खस्थ'जों जोङो दैनि प्रब्लेमजों जों सैनानै थानाङो। जाहाथे जोंनि खस्थ'खौबो नायहरो दानि खुंथायाव थानाय सरखारनिसिम जोङो खावलायनाय थाबाय। भट होनो मोनगोन ना मोना नोंथां? जोङो भटखौथ' जोङो होबाय थायो। बोसोरै जों भट होनानै जोङो जोंनि जे जानाय सरखारफोरखौ जोङो गोजौसिम जोङो दैथायहरबाय थायो। अब्लाबो जोङो सरखारनिसिम जोङो जेबो अनसुंथाइ बा जेबो मददखौ जोङो मोननो हायाखै जों बेखौ मिथियो आरो। नोंगौ बिथांमोना फोरमायदों बिथांमोना भट होसेयावबो दिनैसिमबो दैनि सुबिदाखौ मोननो हायाखै आरो गोबाव सम जाबाय 2005 मायथाइ समनि बेनि सिगांनिफ्रायनो बिथांमोना नैबेबायदि दैखौ लोङै लोङै दिनैसिम दंगासिनो दङ। बेनिखायनो सरखारनिसिम बिथांमोना लुबैदों बिथांमोननि थाखाय दैनि सुबिदाखौ बानायनानै होनो थाखाय बिथांमोना जोंनि गेजेरजों खावलायदों। दिनैनि गेजेराव जिखिनि बिथांमोननि जि समयसा बेखौ बे समावनो दिन्थिबाय आरो आं ढेकियाजुलिनिफ्राय गनआव बसुमतारी।
बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एनलाइन, अरा, भेरना, आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 70027967336 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड।